NDFBनि गायसनगिरि आफादगिरि आरो थांनाय 27 जानुवारि 2020आव जालांनाय जा BTR गोजोन सुक्ति, बेनि सासे सागानगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ थांनाय 22 जुलाइ खालि हराव गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय हरखाब लानानै थांनानै काहिलिपारायाव थानाय 10th APBN केम्पआव दोनहैनाय जा बाथ्रा, बे जाथायखौहाय जों बर' उइमेन जास्टिस फरामनिफ्राय गिख्रंनाय फोरमायनायजों लोगोसे जोङो निन्दा खालामो। मानोना बे खामानिखौ मावनायाव जेल अथरिटिनिफ्राय एबा सोरखारनिफ्राय बिथांनि न'खरनि मानसिनो मिथिहोनाय जायाखै। न'खरनि मानसिखौ खोमसियाव दोननानै बेबादि खामानि मावनायखौ जों निन्दा होयो। थांनाय 27 खालारावहाय आं गावनो आंनि बिदा रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव एसे खबर लानो होननानै जेब्ला थाङो, अब्लासो जेलनि सुपारिन्टेन्डेन्टआ आंनो खिन्थायो जे रन्जन दैमारिया बे जेलाव गैया। आं गिख्रंखाङो, बागदावखाङो। आं सोमोनांनानै बिथांखौ सोङो जे मानि थाखाय, बहा लांनाय जाखो, बहा दं? अब्ला बिथाङा मोनसेल' खोथा बुंदों जे काहिलिपारायाव दोनहैदों, नोंथाङा ADGP SB Hiren Nath बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै, जगाजग खालामनानै सोंनानै ला। आं लोगो लोगो ADGP SB Hiren Nath बिथांखौ फन खालामो। बिथाङा बुङो जे नंगौ, जों काहिलिपारानि 10 APBN केम्पासावहाय मोनसे स्पेसियेल जेल बानायनानै बिथांखौ दोनफैदों। मानि थाखाय बेबायदि हारसिं दोननाय जाखो होनना सोंनायावहाय, बा बेसे गोबावनि थाखाय, अब्ला बिथाङा मोनसेल' खोथा बुंदों जे बिथाङा मोजाङै थाथों होननानै लाबोदों। नाथाय मोजाङाव थाथों होननानै लांदोंब्ला मानो न'खरनि मानसिखौ खोमसियाव दोनखो? मोजाङै साननानै मोजाङै थाथों होननानै लांदोंब्ला जोंनो खिन्थानो हायि मा जाहोन जाखो? आं गले गले सोंदों, खिन्थु बिथाङा बेखिनिखौनोल' बुङो। गासैबो दासिम आं सोरखारि मानसि जेसेनो आं सोंनो नागिरो, बे मोनसे खोथाखौ बुंनानै जोंखौ फोलागासिनो दङ जे बिथांनि मोजांनि थाखायनो लांदों। मोजांनि थाखाय लांदोंब्ला रायजोआ सान्थि मोनगौमोन, जोंबो सान्थि मोनगौमोन, बेखिनिखौ जोंनो फोरमायनायनो होनबा आरो जों सोरखारखौ कोअपारेट खालामगौमोन जे खोन्थानाङा बाहेराव होननानै बुंनायमोनब्ला जों बेखौबो मानिगौमोन जे मोजांनि थाखाय लांदों, सान्थि फैगोन, माबा मोनसे सल्भ जासिगोन, रायजो राजानि गोसोआव गोजोननाय फैसिगोन, बेवहाय जों कोअपारेट खालामगौमोन। खारन गोदो जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बांलादेशनिफ्राय लाबोदों, बे समावहाय बायदिसिना खामानि, गोजोन सावरायनायखौ आवगायहोनो थाखाय, दावहा दोनथ'नायखौ आवगायहोनो थाखाय जोंखौ बायदिसिना खामानि मावहोदों। आंखौ पार्सनेलि आरो माब्लाबा बर' उइमेन जास्टिस फराम हिसाबै जोंखौ फोथायनायाव लानानै खामानि मावदों आरो जों सोरखारखौ सहजुग खालामदों, जों कोअपारेट खालामदों। माखासे खोथाखौ माने मिडियानो खिन्थानाङा होनना बुङो, जों मानिदों। खारन जोंनि सार्थआ एकमात्र सान्थि, गोजोन आरो बेबायदियै जों कोअपारेट खालामदोंमोन, दाबो जों कोअपारेट खालामगौमोन। आं गले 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 सोंथाबनायनि उनावहाय दाख्लै 31 जुलाइआव जेलनि सुपारिन्टेन्डेन्टआ आंनो खिन्थाबाय जे मिडियाया दावराव खालामगोन होननानै जों खोन्थायाखिसै। खिन्थु दिनै मा जाखो? बे समाव खोन्थानायब्ला जों कोअपारेट खालामनानै जोङो सिरि जागौमोन, खोथाया जों मोजाङै जोङो पजिटिभलि खोथाखौ बुंगौमोन, रायजोआ गोजोनगौमोन। खिन्थु दिनै बेखौ खिन्थायालासिनो, जोंखौबो ट्रास्टआव लायालासिनो, जोंखौ फेथआव लायालासिनो जिखिनि खामानि मावबाय, बेखिनियाव जोङो दुखु मोनदों। आं गले गले बुंनायाव बिथाङा बे खोथाखौ फोरमायदों। उनावहाय नायहैनो थाखाय दा सेन्ट्रेल जेलनिफ्राय पारमिसन लानांगौ, बेखौ लानानैहाय SB अफिसाव थांनांगौ। SB अफिसाव थांनानै बे एप्लिकेसन पारमिसन कपिखौ हैनांगौ। बेयावहाय बिथांमोना सानै SB personal होनानै हरो। बिथांमोना जोंखौ APBN केम्पआव लानानै थाङो आरो बेयावहाय बे स्पेसियेल जेल बानायनायाव सानै स्टाफ दङ। बे सानै स्टाफ आरो SBनि पार्सनेल सानै बिथांमोननि सिगाङाव जों रायलायनो मोनो। आरो जेब्ला आंखौ लांनाय ओइखालि 20 मिनिटल', 20 मिनिटल' आंखौ रायज्लायनो होदों। बिथांखौ आं जिबादि नुदों, देहाया मोजां नङा, गोसोआथ' मोजां नंखाया। बिथाङाबो गावा थगायजानाय बादि, गले गले थगायजानाय बादि दा फिल खालामदों। ओरैनो नोंथांमोना आं बुंना मोजां मोनगोन जे रन्जन दैमारिया he is always positive. जों मालाबा एसे दुखु मोनब्लाबो बिथाङा सानफ्रोमबो पजिटिभ खोथा बुङो, सिन्था खालामनाङा ओरैनो। खिन्थु बे खनसेयाव बिथाङाबो साननो बायध' जादों। बिथाङा जेब्ला जेलनिफ्राय लांनो नागिरदों हराव, अब्ला होनदों आं सिस्टारखौ फन मोनसे खालामनि। जेल अथरिटिया बुंबाय नों खालामलायनाङा, जों खालामगोन। खिन्थु बेबादिनो सिमोन जेब्ला कर'ना बेराम जानाय आदाहा, अब्लाबो जोंनो खिन्थाखायाखै। जेलाव थानाय बिनि लोगोफ्रासो आदाखौ हस्पिटालाव लांखांनायनि उनाव जोंनो फन खालामनानै जनायनाय। जेखि जाया, बे खोथाखौहाय आङो सानदोंमोन जे जिहेतु BTCआवबो आरो स्टेटआवबो। बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्सआव सोरखार दागासिनो दङ, सालायगासिनो दङ। बेवहाय बिथांमोनजों सावरायबायनानै माबाफोर थांखि लानानै लांदों खोमा होनना साननानै आङो मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनाव आं फन खालामना सोंदोंमोन। अब्ला बिथाङाबो गोमोबाय, बिथाङा बागदावखांदों खोनानानै, आरो बहा लांखो, मानो लांखो? बेनि उनावहाय आं गासै खोथाखौ बुंबाय। बेनि उनाव बिथाङा बिटिसिनि सिइएम प्रमद बर' बिथांखौ फन खालामबाय। बिथाङाबो फोरमायबाय जे मिन्थिया, बिथांमोननि नलेजावबो गैया। स' बिथांमोनखौबो खोमसियाव दोननानै बे खामानिखौ मावदों। नाथाय साननैनि उनाव आं जों रायज्लायनायनि साननैनि उनाव थांनाय 30 जुलाइआव जेब्ला गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिराङाव फैदोंमोन, अब्ला बे खोथाखौ प्रमद बर' बिथां सिइएम आरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना गिबि मन्त्रिजों सावरायदों होनदों। आं बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै जे न'खरनि मानसिफ्रा मिथियाखिसै, बोरै बोरै लांनाय जाखो, आलादा जायगायाव दोनहैदों होनना खोनादों, बेबादि बुंदों, अजद होदों न'खरनिफ्रा। अब्ला गिबि मन्त्रिया बुंदोंनो, नंगौ, आं मिथियो खोथाखौ दायो। ओमफ्राय उल्था बुंफिनबाय जे नोंसोर दायो बेयाव चिराङाव न' गंसे नागिरलाय रन्जन दैमारिनो, बिआरपिएल केम्पासावबा मोजां जागोन, सिकिउरिटिया टाइट जागोन, थ' बेयावनो बेखौ दोनफैनो हागोन आरो बेयाव थानानैनो बाहेरनिफ्राय बिथाङा गावनि केसनि खामानिखौ मावनो हागोन। थ' गेलेनाय बाथ्रा बादि खालामनो नागिरदों आरो बुंदोंनो जे बेयाव दोनफैब्लाबो, बिआरपिएल केम्पासाव दोनफैब्लाबो बेबो स्पेसियेल जेल बादियानो जादों। नाथाय बेखौ मिथिनानै लानांगोन दिनै सोरखारा जे बर' रायजो राजाया, जोंनि हारिया रन्जन दैमारि एबा जर्ज बर' बा रिफिखां गयारिमोनखौ जेलनिफ्राय हगारनायखौसो लुबैदों। जेलनिफ्राय दिहुननानै बहाबा थाला मारिनानै गृहबन्दि, हाउस एरेस्ट खालामनानै दोननायखौ लुबैयाखै। हगारनायनि नामाव ओरैनो बाहेराव बहाबा थाला मारिनानै दोननायखौ रावबो लुबैयाखै। आरो बेबायदि खालामनायखौ जुदि बर' हारिया गोजोनगोन बा बेबायदि खालामनानै बर' हारिखौ थगायनो हागोन होननानै सानदोंब्ला दिनै मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोरोन्थि खालामनाय जागोन। बर'खौ दिनै बेबादि रावबो थगायनो हाया। आरो जुदि हगारनो गोसो गैया, अब्ला बिथांखौ जेलावनो दोनथों, बेबादि लाबथिंलाबायनानै फिजिकेलि आरो मेन्टेलि जाहाथे टर्चार होआ। दिनै बिथांमोना बुंदों जे बाहेरायाव थानानै गावनि केसनि खामानि मावथों। मा केसनि खामानि मावनो दंबावो रन्जन दैमारि बिथाङालाय? बिथाङा केसनि गासै खामानिखौ गावनिफ्राय जि मावनो गोनां मावजोब्बाय। सोरखारा नागिरनाय बादि सोरखारा लुबैबाय, जेलनिफ्राय दिहुनना लानानै थांनानै बिटिआर सुक्तियाव सागान होहोबाय, होबाय, सुक्ति जाबाय। बिनि उनाव हाथियार गथायनो खावलायबाय, हाथियार गथायबाय, जोब्बाय। बिनि उनाव एनडिएफबिखौ सिफायनो होबाय, डिसबेन्ड खालामनो होबाय, सिफायबाय, गैलिया। स' रन्जन दैमारि बिथांनिफ्राय बा एनडिएफबिनिफ्राय दा मावनांगौ जेबो गैलिया। आरो दायो जुदि मावनांगौ दङब्ला सोरखारहासो दङसै। दिनै मिरु सोरखारा दङ, रायजो सोरखारा दङ, बिटिआर सोरखारहा दङ जे बिथांमोनखौ माबादिहाय जेलनिफ्राय दिहुननानै रायजो राजाजों थानानै खामानि मावहोनो माबायदि मोनथाय होनो हागोन, बे बिथांमोननिसो खामानि। नंगुबै ओंथियाव जुदि गोजोन जा गोरोबथा जादों, बेनि प्रति जुदि एसेबो मान होयोब्ला बिथांमोनखौ बख'नानै लाबोनो नांगोन। आरो बिथांमोनखौ जुदि जि बिथांमोना पलिटिकेल क्राइम खालामदों, राजनैतिक जि अपराध, बेखौ जुदि खमा होनो हानाय अबस्थायाव गैयामोनब्ला, बेखौ जुदि दिनै बेनिफ्राय बारग'होनो बा हगारनो थाखाय जुदि हानाय अबस्थायाव गैयामोनब्ला मानो सुक्ति खालामनाय? सुक्ति खालामनाङामोन, बिथांमोना जेलावनो थाबाय थागौमोन। दिनै सान्थि गोजोननि नामाव सुक्ति खालामनानै बिथांमोनखौ दिनै जोबनानै दोननायाथ' दोननाय, आरो दिनै दा जिखिनि दिन्थिबाय थादों, जों बेखौ सोंखारियो। दिनै बुंनो हागौ जे रन्जन दैमारि बिथांजों सोरखारा रायलायनो नागिरदों। रायलायनांगौ जेबो गैला, बिथांजों कन्डिसननि बागै रायलायनांगौ जेबोआनो गैला, जोबखाबाय। बेखाय बिथांखौ हगारनाय, बिथांनि लोगोफोरखौ हगारनाय बेल'सो बाखि दंसै। आरो जुदि रायलायथारनो गोसोब्ला चिफ मिनिस्टारा जेलाव फैनो असुबिदा, बेखौ लानानै थां, फन मोनसे खालामनानै लानानै थां, बहा गेस्ट हाउसाव रायलायो, बहा हटेलाव रायलायो, रायज्लायनो हायो। खिन्थु दिनै जिखिनिखौ खालामदों, बेजोंहाय बर' हारिखौ आरोबाव खनसे गोथां गोथां नाख्रेबनाय, नासयनाय, बर' हारिखौ दिनै थगायनाय, बर' हारिखौ दिनै गाहायाव सिङाव दोननानै जोंनि सायाव रायजो जानाय नागिरनायखौ जों नुदों। बेवहाय गोबाङा सोंदों जे जों दिनै मा खालामगोन बेनि एगेन्स्टआव। आं बुङो, जों जेबो खालामनो दरखार गैया। दिनै रायजो राजाया सिरि मोनजोब्बाय। आरो सोरबा सिरि मोनाखैबा आं दिनै बर' उइमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार हिसाबै आं खावलायनो लुबैयो जे रायजो राजाया। बयबो सिरि मोननांसिगोन। जोंनो दिनै स्कुल होयोब्ला, इउनिभारसिटि होयोब्ला, लामा होयोब्ला, जोंनि बर' रावखौ बहाबा एस'सियेट बेफोरखौ होयोब्लाबो दिनै बर' रायजो राजानि गोसोखौ रावबो सान्थि होनो हानाय नङा, जेब्लासिम जेलाव थानाय साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ हगारा, अब्लासिम बर' रायजो राजानि गेजेराव खुनु मोनसे डेभेलपमेन्टेल खामानियाबो बर' रायजो राजानो सान्थि होनो हाया। बे बाथ्राया दिनै रोखा। बेनिखाय मिरु सोरखार आरो रायजो सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ जों खावलायो, सम थानायावनो जाहाथे मोजां थांखि लायो। खारन जों मिन्थिनायाव एनडिएफबिनि गासै खामानिखौ जेलनिफ्राय बहननाय, मार्टियार्सफोरनो थाखा होनाय, बहाबा बिथांमोनखौ माने रिहेबिलिटेसन होनाय, बायदि बायदि केस उथायनाय, बेफोर खामानिखौ नायनो थाखाय आसाम सोरखारा मोनसे कमिटि दाना होदों होनना जों खोनादों, साथाम सोद्रोमानि। बेवहाय सिएम प्रमद बर' बिथां दङ, deputy chief plus MLA Gobinda Basumatary आदा दङ होनना खोनादों, आरो फेरेंगा बसुमतारी दङ होनना खोनादों। खिन्थु बिथांमोना दिनै मा खामानि मावदों जों बेखौ नुवाखै। आरो जेब्ला जोङो बिटिआर लेभेलाव सोर दङ होननानै सोङो, अब्ला बेयाव जों सानैनिल' नाम खोनायो। बेवहाय गबिन्द बसुमतारी आदानि नामखौ खोनायो आरो फेरेंगा बसुमतारीनि नामखौ खोनायो। दिनै आं 13-14 बोसोर बे केसजों आङो लोब्बा लानानै खामानि मावबोगासिनो। दिनै बिथांमोना जोंजों सावरायाखै बा जोंनि जाय एडभकेट दङ बिथांजोंबो सावरायाखै। बेवहाय मा लेभेलाव माबायदि खामानि मावनो नागिरदों, जों दिनै खोमसियाव दङ। न'खरनि हिसाबैबो, हारि हिसाबैबो, संगठन हिसाबैबो जों दिनै खोमसियाव दङ। थारैनो मा मावनो नागिरमारदों बिथांमोनखौ सख'नो थाखाय, जों बेखौ दिनैसिम मिन्थिया। दिनै आं सानो जे बिथांमोनाबो बे खोथाखौ सोरखारनियाव बुंनो हायोमोन जे मानो बेबादि खालामखो। बिथांमोना खुद्रिनो हायो एसे जे दिनै जोंनो मानो खिन्थायाखिसै, बर' रायजो राजानो मा फिननाय होनो दिनै जे मानो रन्जन दैमारिखौ बिथिं बिथिं लाबथिंदों, मानो बेयाव दोनहैखो, आरो दायो मानो बिएलएफ न' नागिरनो होलायखो? बेखौ खालामोब्ला बर' रायजो राजाया जोंखौ गाज्रि मोनगोन, बिनिख्रुइ हगारनानै होदो होननानैहाय प्रमद बर' बिथांमोना बुंनो खाबु लानो हायो। अब्ला बर' रायजो राजाया, जोंबो गासिबो बिथांमोनखौ मोजां मोनगोन आरो साबायखर बावगोन। नाथाय बिथांमोना बिनि सोलाय, आं मिन्थिया सोरबाया नुदोंब्ला, खिन्थु आं दिनैसिम जा नुदों जे प्रमद बर' बिथांखौ आङो गोख्रोङै सोरखारनि सिगाङावहाय मिडियायाव बा बहाबा जे जोंनो रन्जन दैमारि बिथांखौ सिगनेटरिखौ नांथारगौ, बिथाङा दिनै जि खामानि मावनो गोसोमोन रायजो राजानि थाखाय बेखौ मावनो खाबु होनांगौ, जेलनिफ्राय थाबैनो हगारना होथारनांगौ होननानै बुंनाय आं खोनायाखै। जुदि बुंदोंब्ला आं निमाहा बियो, खिन्थु आं नुवाखै। आं नुनाया बेखौसो नुदों जे प्रमद बर' बिथाङा बुङो गेजेर गेजेर मिडियायाव जे सोरखारा मा खालामदों बेखौ फोरमायो, जे सोरखारा थाबैनो हगारगोन होनदों, सोरखाराबो सावरायबाय थादों, सिएमआ रन्जन दैमारिखौ बाहेरायाव थानायखौ लुबैयो, बाहेरायाव थानानैनो बिथाङा केसनि खामानिखौ मावनो हागोन होननानै बुंदों, थाबैनो सख'गोन होनदों, सोरखारा सावरायगासिनो दङ। बेखिनि खोथाखौसो जोङो फोरमायबाय थानाय नुयो। बेवहाय आं बिथांमोनखौबो खावलायो जे प्रमद बर' बिथाङा जेरै 15-16 बोसोर सिमां नुबोनाय बर' हारिखौ फेदेरनो, मावनो, सिबिनो, बेबादिनो 35 बोसोरनि आगोलाव रन्जन दैमारि बिथाङाबो सिमां नुदोंमोन जे जोंनि बर' हारिखौ बुहुमनि गुबुन हारि बादि गसंहोगोन, मान सनमानजों खर' दैखांनानै फोथांना लाखिगोन, जों ओरैबादि मोनहैयोब्ला ओरैबादि मावगोन, ओरैबादि मावगोन, बर' हारिखौ ओरैबादि स्टेटासाव लांगोन होनना बेहाबो अनेक सिमां दङमोन। बे सिमांखौ दिनै संग्रामा जोब्बाय जेला, सुक्तिया जाबाय जेला, हारिखौ सिबिनो, हारिनि थाखाय गाव सिमां नुनायखौ मावफुंनो थाखाय बिथांखौबो खाबु होनांगौ होननानै जोङो दाबि खालामो। दा बेखौथ' जोङो बुंनो हाया, खिन्थु मालाबा जोङो नुयो जे पलिटिक्सआव जोङो डिभाइड एन्ड रुलखौ जेब्लाबो नुयो। खुनु हारिखौनो खौसेयै थानो होआ गावबा गावनि पार्टिनि मुलाम्फानि थाखाय। आं बेयाव गोसोखांदों जे जेब्ला एनडिएफबिनि केसखौ फार्स्ट ट्रेकआव होदोंमोन, बे समावहाय बिपिएफआ बिजेपिजों सोरखाराव एलायन्सआव दंमोन। खिन्थु बे फार्स्ट ट्रेकआव होनाय बाथ्राखौ सोरखारा हारसिं डिसिसन लाबाय, खिन्थु गावसोरजों एलायन्सआव थानाय बिपिएफनो मिन्थिहोआखिसै। जेब्ला बेखौ पेपाराव होबाय, डेट डिक्लेयार होबाय, जों होसो होसो बिथिं बिथिं बयखौबो लोगो हमदों। बेबादियाव आं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौबो लोगो हमदों। जेब्ला आं बे खोथाखौ बुङो, बिथाङा जथेरनो हायाखै। बिथाङा रागा जोंदों, बुंदों जे जोंजों मानो रायलायाखिसै, बेथ' गाज्रि जाबाय, जोंनो खोन्थायालासेनो मानो बेबायदि होनो हाखो? दा दिनैबो एखे कन्डिसन आं नुबाय। बे समावहाय बेबायदि खालामनायखाय दिनैबो बर'आ रायो हाग्रामा महिलारि बिथांखौ, बिपिएफखौ, जे बिथांमोन थानायावनो मानो फार्स्ट ट्रेक होनाय, बिथांमोनानो होहोनाय होननानै। दा दिनैबो बेखौनो खालामनो नागिरदों नामा?। जे इउपिपिएलजों सोरखार दादों, मोननैयाव मोनसेयावल' नङा, बिटिसिआवबो आरो स्टेटआवबो। थेवब्लाबो दिनै प्रमद बर' बिथांमोननो एबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनो मिन्थिहोआखिसै। बिथांमोनजों रायलायनानै मोजांनि थाखाय लांमारदोंबा बुंनो हायोमोन जे जों बिदि बिदि लांथ'नोसै, नङा होमबा, गाज्रि जानाय नङा खोमा, सावरायनानै लांथोंमोन। खिन्थु दिनै बिसोरखौबो मानो दोनखोमाबो? जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथांखौ रायजोआ गाज्रि मोनदों, मोनगोन, मावनो हायाखै होननानैहाय। स' बेबादिहाय जोंनि गेजेराव जाहाथे बेजों बे हाब्रु सारला लायबाय थायो, बेजों बे जाहाथे नांलाय खमलाय जानानै जों खौसे जानो हाया आरो जोंनि हारिनि थाखाय, जोंनि फिउचारनि थाखाय जेराव जों फकास खालामनांगौ, बेखौ जाहाथे बर' हारिया फकास खालामनो हाया, बेबायदि मोनसे कनस्पिरेसि पलिसि थानो हागौ, जेबो गिदिर खोथा नङा। बेवहाय जोंनि रायजो राजा जायखि जाया हान्जायाव थाया मानो, एज ए बर' जोङो बयबो कनसियास जानांगोन, सांग्रां जानांगोन, बुजिनो नांगोन, सोरबाया जाहाथे पलिटिकेलि खैसाराव जोंखौ हारि हिसाबै जाहाथे गाब्र'होनो हाया। पार्टिया थागोन, मोनसे मोनसे जाथियावहाय मोननै मोनथाम पार्टि थायो, बेखौहाय जोंहा बाजानांगौ, बुंनांगौ जेबो खोथा गैया। खिन्थु बे एनडिएफबिनि लिडारफोरखौ हगारनायनि मुङाव जाहाथे आरोबाव जोंनि गेजेराव बेले बेजे खालामनानै बर' हारिखौ जाहाथे लोरबां खालामा, बेनि थाखाय सांग्रां जाथों होननानै बा सांग्रां जानो थाखाय आं जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायो।